Hi everyone, good morning and welcome back to my Konisuri YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेलाव आरो फिन खनसे बरायनो थांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा माने खोथिया फुजेननो नागिरबाय आरोना। ओमफ्राय सिगाङावनो आमथिसुवा बायनायनि न' स' लिरबाय आरो ओमफ्राय बिसि ओरै सुबाय आरो दा एसे लेट जालायबाय आरोना टाइमा 8 बाजिलायबाय। ओमफ्राय दा सानैसो फुबाय दं आरोना दुब्लियावहाय ओमफ्राय जों दा नांजां दासो ओंखारलांनो नागिरदों आरोना ओंखाम ओंख्रि जानानै। ओमफ्राय जाबायगोनसै आरोना खोथियाखौ दा फुनानै लाग्रोनोसै दिनैहाय। स' बेखौनो नोंथांमोनखौ एसे शेयार खालामलांसै आङो। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा बा इन्टारेस्टिं मोनो अनलाइन जोबोद नायनानै थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। स' थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय लोगोफोर सोरबा आंखौ सोंहरदोंमोन आरोना माइ गायनो रोंगौ ना रोङा होननानै। स' नायदो आरो दिनैहाय रोंगौ ना रोङा। स' दा न'आव दंफैयो आङो ओमफ्राय नोंथांमोना बिदिब्ला दुब्लियाव लोगो मोनहैनोसै। Ay, malah kawan mau dong, Sasya. Bisa tuh ya? Logoफोरजों खोथिया फुबाय थानोसै आरोना लाबाय थानो हाया केमेरामेन गैया आंना बिनि थाखायनो दा आङो लानो हाथ'नाय नंला आरोना खोथियाखौ फुबाय थानोसै दोनथ'नाय जाबाय इयावनो दा लालायसै खोथिया फुग्राफोरानो आंबो फुबाय थानोसै दानिया Gimana? Berarti pada saling थांथोंसै जिर'नि टाइम सालों थांसै थांगौ गरमथार बार नाङाखै बार इदि नालाय सालोंलायनोसै आरोना लोगोफोर देखायबाय थानो हाया नालाय खामानि मावनायाव लोगोफोर ओरैनि थाखायनो एसे देखायबाय आरोना जाहायो नायथ' नोंथांमोना सालोंफैबाय जोंनि ओंखाम जानो थांसै बा फैथार हागौ खावसे दोनैबाय ओइयाव गायनो थाखाय दख'ना गुदो सान्दुंजों गोलोमजोब्बाय खोथिया फुना गायना जानो न' ओंखाम जानो थांसै आदै दैया जि गोसा दुंदो आव थैनोसै मिथिया मा दुंखा Ay, luar babe nama. Aduh. Nah ini dintel apa satunya?
मोनसे मोनदों asli मजाखौ जोंनाव थांनि र' सान्दुं गोसायाव दा बोरै मोनदो tadi थायै थानाय जादोंमोन ना दालाय मानो सान्दुं गोसायाव मोनदो ना दासो मिथिदो सान्दुं गोसानि जालखौ ओमफ्राय लोगोफोर ओंखामखौ जों न'आव जाया आरोना ओमफ्राय माइखौ माने खोथियाखौ जमा फोदोंमोन नालाय ओमफ्राय जमा जावैगोन आरोना दिनैहाय जोङो इसानाव जाहैगोन न'सेयाव ओमफ्राय गाबोननि जोंहा संगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोङो न'आव एसे आथिं सुनो साफा जानो फैबाय आरो इसानाव जाहैगोन साहाखौ बिसोरावनो दोनदो दिनै गाबोन जोंहा न'आव जागोन आरो सोर माइ गायखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर दे सान्दुं गोसायाव मोनाबिलि जाबाय सौरा बायदि साना बिसिगोन दसे फोबावनोसै मालुखौ जाबाय खोथिया बिनोसै न'आव एबार बिसोरबो न'आव थांबाय एबारबो जों न'आव थांसै मोनाबाय गर्मी है गर्मी गोसोम जाबायलाय सानसेयावनो दिनै भिडिअ बेखिनियानो आरोना लोगोफोर थेंक इउ सो माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफैगोन लोगोफोर बाय बाय